AI नि हेफाजाबजों संखौ माबोरै बानायो? नोंथांनो दिनै रोखा फोरमायगोन AI नि हेफाजाबजों सं बानायनाय प्रसेसखौ। बांसिन इउटिउब चेनेलाव AI नि हेफाजाबजों सं बानायनायनि प्रसेसखौ खिथायो, नाथाय मोनसे बुस्थुखौ खिथाना होआ। बे खिथाना होयै बुस्थुखौ दिनै आं खिथागोन। जाय संखौ नोंथांमोनहा बानायबाय, सङा रेडि जाबायबो। दानिया मा जाखो? सङा 30 सेकेन्डनिल' फैयो, माखासे सङा गोमाबोयो। दा बेखौनो खिथागोन। मोनसे क्लिकआवनो नोंथांमोनहा गोसोआव लानो हागोन। बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायबानो बुजि मोनगोन आरो गोसोबा नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक खालामनो हागोन। उसुबिदा गैयाब्ला फै बिदिबा गोबाव खालामाजासे 3-4 मिनिटनि AI सं प्रसेसखौ नायदिनि। गिबियाव जों AI जों सं बानायनोब्ला मोनसे लिरिक्स दिहुनना लाग्रोनांगोन बा लिरग्रोनांगोन। जों लिरिक्सखौ दिहुननो थाखाय इजि प्रसेसैनो गिबियाव गुगोल.comआव हाबग्रोनांगोन। सार्च बाराव नों गोसो जानाय संनि टाइटेलखौ लिरना होबानो संखौ गुगोलाव मोनखागोन। टाइटेलनि जोबनायाव लिरिक्स लिरफादेरबानो संखौ मोननो हागोन। एग्जामपोल सार्च बाराव संनि टाइटेल लिरना लाग्रोनोसै। आं गोसो जानाय साना हाब्बाय रजे लिरिक्स सं बेखिनि लिरना सेन्ड खालामहरग्रोनोसै। इसेल' नारखोना नै बेयावनो जागोन। साना हाब्बाय रजे जुबिन गार्गनि सं बेयावनो क्लिक खालामना हो। नै नायदो नोंथांमोनहा बेनो जाबाय संनि लिरिक्सआ। दा जों बेखौ मोजाङै नायना लाग्रोबानो जाबाय। बबेबा स्पेलिंफ्रा मिस्टेक थानो हागौ। मिस्टेक बा थिक खालामना लानो हागोन उनाव। जों दा बे संनि लिरिक्सखौ A to Z कपि खालामना लाग्रोना गुबुन साइडआव पेस्ट खालामनांगोन। दा जों लिरिक्स सं बानायनो थाखाय जेमिनि एपआव फैनांगोन। बे एपखौ फ्रियावनो प्ले स्ट'रआव मोनगोन सार्च खालामबानो। दा जेमिनि एपआव हाबग्रोदो। जेमिनि एपआव फैबाय जों दा बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों जे एक्सप्लर आइपिएल, फान जन, क्रिएट इमेज, क्रिएट मिउजिक, बुस्ट माय डे बेफोरखौ नुनो मोनदोंना? बेनि गेजेराव जोंनो दा क्रिएट मिउजिकखौसो नांगौ, मानोना जोंहा मिउजिक बानायगोन। फुल सं 3 to 4 मिनिट्सनि MP3 मिउजिक। क्रिएट मिउजिक बेवहाय क्लिक खालायना हो। दा गोबां फैबाय नै 90 रेप, लिटिल पप, पल बल, 8 बिट। दा बेफोरखौ खोनासंनानै लिरिक्सआव मिउजिक बानायनो हागोन। माने नों मा टाइपनि मिउजिक लानो खोनासंना सेलेक्ट खालामना लानो हागोन। गाहायाव गोबां दंबावो नै खोनासंनो हागोन। आं दा 8 बिटनि मिउजिकखौ मोजां मोनबाय। एग्जामपोल बेखौनो सेलेक्ट खालामसै। बेनिफ्राय दा नै बेवहाय डिसक्राइब इउर ट्रेक नुदोंना? बेवहाय दहाय जे सिगाङाव कपि खालामना लानाय लिरिक्सखौ पेस्ट खालामना होनांगोन। दा बेयाव बबेबा स्पेलिंआ मिस्टेकफोर जाना दंब्ला चेन्ज खालामना लाबानो जाबाय। दा गोनां बुस्थुआ बेनो, नैबे जे प्लास नुदोंना? बेयावनो MP3 नि गोलाव गुसुं जानायनि सेटिंआ। बेयाव क्लिक खालामना हो। बेयाव नुदों 3.5 प्लास लाइट, 3.6 प्लास, 3.1 प्र, गुगोल AI प्लास नुदोंना? बे मोनब्रै सेटिंनि गेजेरावनो मोनसेल' सेटिंआ मिउजिकखौ लं खालामगोन। बेयो जाबाय 3.1 प्र। बेखौल' सेलेक्ट खालामनांगोन। बेनिफ्राय सेटिंआ जाखांबा सेन्ड खालामनानै हो। बेनि उनाव जोङो दसे सम नेनांगोन। जेनेरेटिं इउर ट्रेक सङा रेडि जानो थांगासिनो। 30 सेकेन्डसो वेट खालामनांगोन जों। बिदिनो इसेल' प्रसेसजों AI नि फुल संखौ बानायनानै इउटिउब, इनस्टायाव आपल'ड होनानै गाव गावनि चेनेलखौ ग्र' खालायनो हायो। जोंना सङा रेडि जाबाय नै। संखौ खोनासंना लाग्रो नोंथांमोनहा। गेजेरनि प्ले बटामाव क्लिक खालामना हो। साना हाब्बाय रजे नोंखौ नेनानैनो गोसो बायग्लिलांबाय रजे नोंनि सिमां सुजुनानैनो साना हाब्बाय रजे नोंनि सिमां सुजुनानैनो साना हाब्बाय रजे बुंनो साननाय गोसोनि खोथा गले गले जायो। नोंथांमोनहा नुबाय जानांगौ 30 सेकेन्डनि जायगायाव 2 मिनिट 28 सेकेन्डनि MP3 मिउजिक। दा जों AI नि गेजेरजों गावबा गावनो खुद दोंसे AI MP3 सं बानायनो हायो। मिउजिकजों लोगोसे सं गोरोबफ्लेनाय। दानिया संखौ डाउनल'ड खालामनायनि प्रसेस। गोजौनि बै डाउन एर'आवहाय क्लिक खालामना होबानो नैबे ट्रेक अनलिआव क्लिक खालामबानो मबाइल हेन्डसेटआव डाउनल'ड जाना थायो।